खुलुमबाय बे समाव दं आङो उदालगुरि सहरनि नैबे बिखायाव आरो बेयाव दिनै जों नुनो मोनदों फिन उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बेयाव लामा हान्जा सुनाय हाबाफारि बेयाव जों लानाय नुनाय जादों जिथु नैबे समाव आंनि केमेरा फारसे बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों नंगौ थारैनो बुंनांगोन बेयाव जि बर' हारिनि जि दुलाराय बर' फरायसा आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बायदि जि बर' हारिनि माहारियारि आफादफोर दिनै बे माहारियारि आफादफोरा दिनैनि सानाव बेयाव बाहागो लादों आरो बेयाव जिथु जों नुनो मोन्दों बेयाव गोबां जिथु बर' हारिनि जि दोरोङारि गाननाय गामसा दख'ना बायदि गाननानै दिनै बुहुमनि बर'फोर खौसे जा बायदि स्ल'गानजों दिनै बेयाव उदालगुरि सहराव गोमखांनायखौ जों नुनो मोननाय जादों आं बेयाव मिथिनो नाजानाय जिथु बेयाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा आंजों लोगोसे दङ दिनैनि जिथु हाबाफारि नोंथांमोना जि लाबाय बेयाव बे लानायनि थांखि आरो नोजोरा मा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि मोनसे थांखिजों बड'फाया जि मोनसे सिमां सारा बर' हारिनो नुहोलांबाय बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय बड'फायानो दिन्थिना गालांनाय जि लामा बिथांनिनो आइडिय'लजि प्रिन्सिपालखौ लानानै जों दिनैसिम खामानि मावबाय थादों आरो फैबाय थानाय समावबो जों बेबायदिनो खामानि मावलांगोन दा दिनै जों नुनो मोन्दों जोंनि गेजेराव जि खौसेथि बे खौसेथिया खोब गोख्रोङै थानो नांगोन बे जोंनि जिथु सिमां बे सिमांखौ जुदि मोगथां महर होनांगौब्ला दा बेनि थाखाय जों दिनैनि बे रेलिनि गेजेरजों जों सारा बर' माहारिनो बर' फिसाफोरनो मोनसे मेसेज जों होनो नागिरदों जे जोंनि गेजेराव खौसेथि जों थानांगोन आरो बे खौसेथिखौ लाखिनानैसो जों जि मोनसे बयबो गावबागाव अन्तराव मोनसे बर' जाथिखौ मास्टार रेस गेरेमसा हारि हिसाबै दानो थाखाय जि मोनसे सिमां लानानै जों संसार जागासिनो बेखौहाय मोगथां महर होनो हागोन दा दिनै जों नुदों जोंनि माखासे लाइमोनफोरा जोंनि बर'नि जाथिनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगोन बेफोरखौ दोनथ'नानै गारनानै बावनानै गुबुन बिथिङाव बिथांमोना खामानि मावनाय नों एन्टि ससियेल माखासे एक्टिभिटिफोराव इनभल्भ थानाय दा बेफोरखौ जों नुनो मोन्दों दा बिनि थाखाय जोङो सारा बर' रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि इयुथ सामखौनिसिमबो जों मोनसे मेसेज हरनो नागिरदों जे जोंहा मोनसे मावफुंनो लागा जोंहा मोनसे थांखि दोङो मोनसे सिमां जोङो रनसायनानै आवगायबाय थादों आरो बे सिमांखौ मोगथां महर होनांगौब्ला जोंनि लाइमोनफोराबो बैफोर गासै एन्टि ससियेल एक्टिभिटिफोराव गफबनानै थानायनिफ्राय गारनानै जों खामानि मावनांगोन रायजोनि थाखाय समाजनि थाखाय जाथिनि थाखाय खामानि मावनांगोन जे बेखौ साफ्रोमबो इयुथ्सफोरनिसिम जोङो दिनै बे रेलिनि गेजेरजों जों मेसेज हरनो नागिरदों दा बेसेबांसो मानसिफ्रा बेयाव दिनै बाहागो लादों बेयावहाय जोङो प्राय 1000सेनिफ्राय 1100सो जोंनो जिखिनि दहरा आफादफ्रा रिपर्ट हरबाय बेयावहाय बाहागो लादों 1000सेनिफ्राय 1100सोसिम आरो बेबायदिनो भेरगाव साब डिभिजनावबो जोंहा प्राय 1200सो जोंनि माने बर' फिसाफ्रा बे रेलियावहाय खौसेथिनि थाखाय बयबो खौसेथि जानांगौनि थाखाय बाहागो लादों दा बेबायदिनो गुबुन साब डिभिजनफोराव दिनै बेबायदि बे हाबाफारिखौ लानाय जादों आसामनि सिङावनो दा बेवहाय उदालगुरि जिल्लायाबो जोङो मोननै साब डिभिजनाव मोनसे भेरगाव आरो मोनसे उदालगुरि जों नुनो मोनदों बे समाव गोबां ससियेल मिडियायाव दिनै आबसुखौ लानानै आबसुआ बेबायदि बिसायख'थि फैयोब्ला बेबायदि धरना आरो बायदि हाबाफारिखौ लायो होननानै बुंदों बे बिथिङाव मा बुंदों बेयाव जेबो पलिटिकेल एजेन्डा जोंहा गैया जोंनि गेजेराव मोनसे खौसेथिखौ नांगौ बे हदाय मोनसे इउनिभार्सेल ट्रुथ माबा मोनसे खामानि जों जुदि मावनांगौब्ला जोंनो खौसेथि हदायबो नांगोन बर'नि गेजेराव आफादफोरा जोबनो गैला दा गोबां आफादफोर दिनै माने ओंखारबाय जाय आफादफोरनि गेजेराव गावबागाव आफादनि माखासे आइडिय'लजिफोर थायो गावबागाव संबिधान थायो गावबागाव मावनो लागा टारगेटफोर थायो खिन्थु बैफोरखौ मावनायजों लोगोसे दिनै गावजों गावनि गेजेराव एसे एनै माने बुंलायनाय सोंखारिलायनाय बेफोर बुस्थुआ जोंनि जिथु मेन थांखिसिम मोनहैनांगौआव जोंनो बाधा लाबोबाय थानाय जों बेखौ मालाबा समफोराव नुदों दा बेनि थाखाय जोंनि गेजेराव जाहाथे खुनु गावजों गावनि जुजिलायनायनि थाखाय जोंनि जि थांखिसिम मोनहैनायाव जेबो बाधा जाहाथे फैया बिनि थाखाय जोंनो खौसेथि नांगोन गावजों गाव बुजिलायनाय जोंनो नांगोन दा दिनैनि तारिखाव जों नुदों जोंनि खौसेथि गैयैनि थाखाय जि माने
जों मोनथाम गाहाम सुक्ति खालामबाय जायफोर राइट्सफोरखौ जोङो बे 5,000निख्रुइबो बांसिन मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों जों मोनबोबाय बेफोर गासै राइट्सफोरखौ सोरबाया दिनै जोंनिफ्राय सेना लांफिननो नागिरनाय जों बेफोरखौ जों नुनो मोन्दों दा बिनि थाखाय जोङो खौसेथि जानांगोन खौसेथि जों गसंनानै जोंनि जि थांखि बे थांखिसिम मोनहैनाय नांगौनि थाखाय बयबो खामानि मावनांगौ हाय नंगौ बे समाव बिथां जि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आफादगिरि बिथां कर्नेलियास दैमारि बिथाङा दिनैनि जिथु हाबाफारि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिथाङा बुंदों दि जिहेतु थांनाय जि गोलाव समनिफ्रायनो जि बर' हारिया जिथु मोनसे गेरेमसा हारि बेखौ बुहुमनि सिगाङाव दिन्थिबोदों आरो दिनैबो जों दिन्थिनो थाखाय बेयाव हाबाफारि लादों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो बेजों लोगोसे बिथांमोना मोनसे मोन्थोर लादों जि थां आरो थांनानै हो जि बड'फानि मोन्थोर गुबै मोन्थोर आरो बेजों लोगोसे जिथु बुहुमनि बर'फोर खौसे जा बे मोन्थोरखौ लानानै दिनै बर'नि जि हारिमुवारि दोरोङारि जि गाननाय जोमनाय जि दख'ना आरो गामसा बायदि गाननानै दिनै आखायाव प्ले कार्ड लानानै दिनै फिन बेबायदि उदालगुरि दिनै सहरनाङै गोमखांहोनायखौ जों बे समाव जों नुनो मोननाय जादों थारैनो नैबे समाव आङो बे मोनफ्रोमबो हाबाफारिनि सायाव बे उदालगुरिनिफ्राय भिडिअ जानायजों लोगोसे बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि